Angkat bola satu bisa. Kawan-kawan selain itu. Logoफोर जोंनिया आलि मिलि नोंबा नों आंबा आं जानाय औ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दादु सुरगानि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन आसा खालामनाय थाबाय लोगोफोर नायलांबाय थालायदो माबायदि जायो दिनैनि भिडिअआ मा जाखो इसोर उथिनाया सा लोंनोसै बाबु माने ओमफ्रायबो मा एसे खिथिबाय थादो बाबु ओइनो दसे फरायनो होनायखाय स्कुल गैया मुं गैया दे दे माबा निजा अखायस' 6टा 7टा जालांबाय इबो न'आव फैनो मोननायखाय माबा आन्दुनाय ओइ उथिया नै हौवाया माबा न'आव फैनानै सेल आन्दुनायल' थांफैदो दिन थांफैदो सा लोंसै 7टा 6टा जाबा बारलायलांबाय ओइ आन्दुनो मोनाखै जों आन्दुनो मोनाखै मा इदिलै एस' दिनहरा थाब आन्दुदो 8टासोनिफ्रायनो उथिया सा लोंसै सा जरे मानसि खाथाम खाब्रैयानो उथिया बाथा माबायदि मानसिलै आरो माबा हारहरफिनबावदोसो बारा देखायदोलै सा जमा लोंनोसै बेनिखायनो हौवाफोर गैयाबासो मोजां मार हौवाफोर थाबा भेजालथार माय कम्बल होगोन आङो फिसालानियाव दोनफैगोन आं आरो फिसाजोनि गस्लाखौसो माबा बारा देखायथारदोलै ओइ नोंनियावबो रागा जोंजायोना हाबा स्रां जाया मुं जायानो ओइ र' आं बारा देखायदोना थांनाङो मानि उथियोलै गथ'नि गस्लायाव दोन गोजांनायाव बिदि खालामो उथि दे दा मोजां हामबाय आरामसे हा गैया इयाव उथि 7टा बाजियावनो स्र' जायो जोंनिया बिसनाया फुङाव नों गैयाबा सा लोंनोबो उथिया बिसना साथा खायदों हे माबा बारासो खाथियाव नांगौ आरो फेनखौ खाथियाव नांगौ हा गैया इयाव थांफैदो डिउटिफोरा थांफैदो मानो होआलाय मानो होआ बुगाजोब्बाय मोखांनायावलाय देना बन्द' खालामदो मानो बन्द' खालामनो फेनाखौ न'आव गोजांसोबाय गोजांनो आरो कम्बलजों मुला उथिखादो सान्दुं ओंखारबाय दे उथि दे बाबु सा लोंसै उथि दे उथि दे मा बुगागा दसे उन्दुबावनो थांफैदो लेंहरबाय लोगोफ्रा दे थांफैदो नुदोना इयो लोगोफोर टावाराखै सिरि फायखोमादों न'आवबो माबायदि बिरबोलायदो ओमफ्राय बाबु सना उथिदो नाबो सा लोंसै ओइ नङा मा फुजादो फिसालादो साफाना थाफैलायबायलै नाय बारा देखायथारदो खानायखौ बोखारजोबनाय बारा खानायखौ बोखारदों मान गोजांदो ओइ मा होनदोना नोंबो मा होनदोना सोरनि मबाइल लाबोदो उथि ओइ खारना फैनानै फुंनि माबा बाजियावनो खारना थाङो दा फैफिनना फरायनो होनायखाय खानैबो लाना दोनथां फिसालाया नै बोखारजोबना होगोन आं फेन लागानांगौ ना आरो खायसे बोरबाय थादों फेन लागानांगौ ना उथिदो सानसै मा एसे बाबु उथिखादो दिसटार्ब नङा इयाव दे खायसे मानसिलै खायसे नङा थांफैदो 10टासोआव 7टा सान्दुं ओंखारबायानो 8टा जानोसै माबाया लाङि सोदोला नै फुजानानै साबो गैया फुदुंसै माखा सु नोंनि फैसा हर मिथाइ लायथां मिथाइ सुनि फैलायबाय लोगोफोर न'आव नुवाखै खान्थियानो होजाया उन्दुनोबो बोग्लांबोसो खामजायो गोजां बोथोरावबो मानसिया फेन लगायना होयो लोगोफोर
जोंनिया आलि मिलि नोंबा नों आंबा आं जानाय ओइ दोखासे खाब थाक्कोनदो मोखांखौ थेलायदो ओंखाया मा दोनबाव नोङो जानानै नायसोंबाबो दानांगौबो लानांगोन एकदमैनो बेदराबो इनो अमा फुंनि फुं अमा बेदरजों होख्लाय खालायबाय मोननै नङा जाम्बा मोनसेल' मोनसे दोन अयखौ दोन आलि मिलि इयावनो जायो गोजां बोथोर नालाय लोगोफोर माने अरदाबाव संनानै अरदाब खाथियाव जना जानाय मजा एसे बेलेग जायो आरो डाइनिंफोराव जानाया बेलेग अरदाब खाथियाव जनानै जानाय मजाया बेलेग नङा होमबा आच्छा मा आइटेम मा आलु ड्राय फ्राय होना इखो जिका फ्राय होनलै जिका फ्राय मासै इमान ड्राय नङा इयो इनिफ्राय फान्थाव सेफ्लेनाय ना जानाय आरो ना बुगा जोब्बाय थर मोखां मोदोम नोंनियाव जायो दे दा जानानै बरमाखि थांसै दसे बेरायनो बरमा नुथाराखै नङा होमबा जानु थाब ओंखार खिन्थु आं बेसे गोबाव बार नेनो बायो थाब ओंखारबानो जाबाय दे मा जाखो है एसां गोबाव ओहो नोङो इखौ सलाय आं इखौ सलायगोन हेलमेटा गान लेक्साराबाय थानाङा हेलमेटा गान हौवाफोरनि हेलमेट दङ हिन्जावफोरनिसो मायाव लागोन नोंलाय हेलमेटखौलाय पुलिस दं जानो हेलमेट गानबा सेफटि जायो खस्थ' मोनादे गानखा है गान जागोन दे ओरैनो अ ओइ फिथाया मारै नाला बेखौ जाया दे जायो इदिनो सिया जा मोनहैगोनथ' थानो एसां गोबाव थुग्रो आं मोनहैगोनथ' आं मोनहैगोन आसोला बिरलायदो एकदम बिराद सुथाय बावलायदो आंखौ थुला जाजोबसै नामालै खमान सलाय आंखौ थुला जाजोबसै खमान सलाय होनदों हा सलायबो लाबो अ मा संखो मा माखो है ओंखाम जाया ओंखाम जाना फैखादों अमा बेदरजों साफानो गाइखेर सा गथा लोंना थांसै हा ओइयाव दानो ओइयाव थाबायनो हायाखै दसंलै मैया मानसियानो फुगुलुखांना जाजोबदो सं थाब थांगोन साहा फुदुं अ बा चिकेन पक'रा लारु नांगोन चिकेन पक'रा मा नालेंखर लारु दिसे कालागन आलासिनाव दिनैखौ जाबाय गोथाव सं जा बारु बेफोरखौ बायनोबो हाखाया न'आव बेफोरखौ जाखा नंगौना आलासिनोबो जाखायाबा बेसे बायनाबो जानाया गरिब नालाय आलासिफोरनियावनो फाइप्लाना जाबाय आरो बारलाथ' एकदम जानाया जाना फारसेनिफ्राय जा गोथाव जादों दा ओंखाम जायो बाबा लाला मोना खामसै दा बेलासि खालामसै गाइखेर साहा आरामसे आलासियाबो जानो होदोंमोन जायाखै जोङो खालामना फैबाय दा बेलासि खालामसिगोन
गानस्लायनो थान मोनफैस्लाबा ड्रेस गानस्लायनोबो होआ अमाखौनो रानथाबसे मोनो खोना थाननो मा अमा अनै इयो बे हो आं दाङा ड्रेसबो गानस्लायनोबो आंखो पेटला पुटलानो बिदि हो गोलावद्रायजोब्बाय बा बेखौ मानानै दोनदो दे ओरैनो जायोनो मा एसे थुलावद्रायना दोनबायसैलाय माथाम दोङो लोगोफोरनि अमाया होखायनो बुरजाखा इयो मालाय बुरजा जाखायो दा होफैनांलायनो अमा आदारना थिग दङ नै पेटलाया अमा आदार जाबालाय थाखा फैसायालाय बहा गारिनिफ्राय मोनफैग्रोमखो आंखो ड्रेसबो गानस्लायनो होला लेजायाखै होनबा दिनै जाखादो फुलावज्रायजोब्बाय दुथा मोनफैबाय दसे गोबाव जना रायलायबाय जा इनो जा जाबाय दे बिथांखौ फिसाबाय थांला गावहासो जानो मा जा नेवला ओइ मटु नैनिखौ होनथ'ला आङो इनि नामखौ होनथ'ला आङो खिन्थु इनि नामखौ गाबज्रिखायो खिन्थु दा इखो आरो मबाइलाव जुदि नामखौ गाबज्रिना बुंबा सोरबा कमेन्टआव होनहरलायगोन उमुगनि नामखौलाय मानो दोनदो ओरैबायदि माने नोंखौनो गिदोयो गोदान गाननायखाय दिनै मानो गोदान गानना फैदो मालिका जाथ' जागोननि लाखैनो बुना सोग्रांसै बारो मालाय एसे गोसोमानै जायो मोजां माथामदो 1 लाख मोनबानो जागोन लोगोफोर ना साख्रि बाख्रि गैयाबाबोथ' इफोरखौनो लानानै दाउ अमा लानानैबाबो जानांगोन ओरैनो थाबाथ' थाखा फैसाया बहा मोननो ना होमबा बिमा अमानो कबियानो दानग्लिलायनोसैनो ड्रेस गांसे लाग्रोलै दानो संखानोसै अमानि थाखाय इमान खस्थ' खालामनाया मानो बस्थासे बायना लाबोनो खैथा फैदोलै 20 किल' मोनलै इयो 20 किल' खैथा माबा नांगोनलै दाख्लैनिया बेसेबां खान्थासे जानाया दाख्लै फाल्लानैमोन 8 फाल्लानियाव 10 केजि खैथा जाखो मोनबा दे होबाव थाइनैबाव खात्ता हो नै होबाव 6तानोसै होमबा 6ता जागा जागोन ना दाख्लैनि 8थामोन दे 8थामोन ना फर्ति मोनदो दरसे होबावमोन फिसा नायनानै मोनालै मोनाबाबो होखा एसे खामबाय थानाया नै मोनसे फिसाखौ खान्थासे संना दोनलायनोसै 4 5 6 दे सानबाय थानाङा खात्ता थाबाय इयाव दे जागोन इयाव खात्ता जाबाय 1 2 3 4 5 6 खात्ता जाबाय आखाइ सुदो खान्था खालामनानै आं खिदोन बेखौनो सेराव लाना आं दख'ना गानस्लायना लाग्रोनि बेखौनो मानो लांदो नोङो मा मानसियालाय सथ' फथ' मानसिनो टाइम लाना मावनोबो रोङा माबा